एनडिएफबि हिसाबै थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति जाबाय, बे सुक्ति जाखांनायनि उनाव एनडिएफबि सहस्त्र संग्राम खालामनायनि खामानि जोब्बाय। खारन जोंनि जि खामानि बे साक्सेसफुलि जोबनाय जाबाय आरो एनडिएफबिया मावनो गोनां एनडिएफबि माथ्र हाथियार दैनाय नांनो गोनां बेबायदि जेबो गैलिया। बेनिखायनो सुक्ति जाखांनायनि उनाव जों एनडिएफबि संगठनखौ फोजोब्बाय आरो एनडिएफबिनि जेसेबां केडार दं, बे गासैबो दिनै पलिटिकेल माखासेयाथ' सिगाङावनो इउपिपिएल जुगदान खालामबाय। दिनै बाखि जिखिनि थादोंमोन, बिथांमोना जुगदान खालामबाय आरो गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों दिनै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जों मोनसे सिद्धान्त लाबाय, थांखि लाबाय। जिहेतु जों गणतन्त्र देशनि नागरिक आरो बेदि गणतन्त्र देशनि नागरिक हिसाबै गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों रायजो राजाफोरनि, गावनि जायगानि, गावनि गामिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो दिनै बेखौनो मावनो जों राजनिति हान्जायाव जुगदान खालामबाय जोंनि केडारफ्रा आरो बिथांमोना बे खामानिखौ निस्सय मावलांसिगोन। गाव गावनि गामिजों, गावनि समाजजों, गावनि न'खरफोरजों गोरोबनानै बिथांमोना समाजनि, गामिनि, जायगानि जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावसिगोन। जोंनिफ्रायथ' बारा केन्डिडेट गैया। एनडिएफबि हिसाबै, एनडिएफबिनि मावथि हिसाबै जोंहा साब्रै दङ। उदालगुरि साब माबायाव, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों साब्रै गेलेनाय जागोन आरो आं आसा खालामदों साब्रैनिफ्रायथ' साब्रैयाबो देरहागोन। एनडिएफबिनिफ्राय दिनै फ्राय 700सो जुगदान खालामबाय। एक्जेक्ट नाम्बारखौ आं मिथिया, खिन्थु 700, बिनि बिथोराव 600निफ्राय बांसिन एनडिएफबि केडार गैया। गुबुन फेक्सननिफ्राय बारा गैया, सानै बा साथामल'सो। माबानिफ्राय बे धीरेन बर'जों थांफानाय सानैसो जुगदान खालामदों। बेनिफ्राय नाब्ला ग्रुपनिफ्राय सानैसो दं आरो सरायग्रा ग्रुपनिफ्रायबो सानैसो दं। बाखि एनडिएफबि फिनि गोजा। बेखौ बावैसोनि बिथोराव फोसावगोन। जिहेतु किसुमान माबायाथ' फोसावनो हानाय अबस्थायाव दंसै माखासे समस्तिफोरनि बिजाथिनि मुंखौ, खिन्थु किसुमाना दासिमहालागै सानै साथाम बिदि केन्डिडेट ओंखारनाय दं जोंनि साइडनिफ्राय। बिसोरखौ स्र' खालामनायनि उनाव डिक्लेयार खालाम, सम्भब साननै सानथामसोनि बिथोराव जाहैगोन जोबहैगोन। सारा मा समस्तियाव गेलेगोन होननानै थिरांथा खालामना लादों? आंनि जायगाया जिहेतु भैरबकुन्द, आंनि न'आ, आंनि भटार लिस्ट बा भटिं सेन्टाराबो भैरबकुन्द समस्ति। बेनिखायनो आं मालायनि समस्तियाव आगान हैनो, सिमा बारनो सानाखै। आंनि न'आ, आंनि भटिं सेन्टारा जि जाय माबा जि समस्ति, आं बेयावनो गेलेगोन आरो बिदिसो आं भैरबकुन्द समस्तियाव गेलेगोन। उदालगुरियावथ' ओरैनो अबर'नि गोहो गैखाया, खारन थांनाय एसेम्ब्लि आरो काउन्सिलनि जि इलेक्सन, बेवहाय अबर'नि केन्डिडेट ओंखारदोंमोन। काउन्सिल इलेक्सनाव 400 बेसेबांबाल' भट मोनदों आरो एसेम्ब्लियावबो खोब बारा मोनाखै, बे 1000बो थाङाखै, 400 ना 500 बिदिल'सो भट मोनदों। आरो दा सिटुवेसना बेनिखाय आरो सोलायसिनबावबाय। बेनिखाय दा हिराक सरनिया बर' अबर' सेन्टिमेन्टखौ लानानै जि पलिटिक्स गेलेदों, बे बारहावाया गैलिया। दिनैनि दिनाव बर' अबर'जों खुनु पलिटिक्स सोलिलिया आरो बेनिखायनो हिरा सरनियानि जि राजनिति, बे टिकिनानै थालिया आरो जों बिथांखौ जेबो गियाखै जे बिथांनि गोहोआ जिहेथु गैखाला, बेनिखायनो गियाखै। आरो जों एनडिएफबि, आबसु ज' लोगो जानानै जे इउपिपिएल संगठन दादों, राजनिति हान्जा, बे हान्जायानो दिनै बिटिआरनि एरियायाव देरहासार जागोन आरो सरकार दागोन। बुंस'नो हालिया, खिन्थु जों अभारअल सिटुवेसनखौ नायनानै जिहेथु बे समस्ति माबायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासै 10था समस्तिनि गेजेराव मोननैया नन एसटि रिजार्भ आरो मोनसेया अपेन। दा बे मोनथामखौ बाद होनानै खोथाखौ हयथ' अनुमान खालामना बुंनाय जादों। नन एसटि मोननै आरो अपेन मोनसे, बाखिया जिहेथु एसटि रिजार्भ गोजा सातथाया आरो बे एसटि रिजार्भनि जिखिनि सातथा सिट दं, बेयाव गासैबो देरहाजोबगोन। बेनि बै अपेन आरो नन एसटि रिजार्भखौ जों बारा गेरेन्टि लायाखै। हयथ' देरहानोबो हागौ, खिन्थु जों गेरेन्टि लायाखै, बे देरहानो हागौ होननानै जों साना।